Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दासो मोनफैदों आरोना आइजों आंजों टाउननिफ्राय मोननैसो गोनां जानाय बुस्थुफोर लायनो थांदोंमोन आरोना आइनि। ओमफ्राय दासो मोनफैदों, जों मोनाबाय आरोना। ओमफ्राय दा जोङो मोनफैबाय, नै आइयाबो ड्रेसखौनो गानस्लायाखै, आंबो गानस्लायाखै आरोना। दा जोङो मोनाबिलिनि एसे जानानै लानो नागिरदों। आथुरावनो जेबो जाबोस्लाबनो मोनाखै आरोना, पाठशाला टाउनाव थांदोंमोन जोङो। ओमफ्राय जेबो जास्लाबबोनो मोनासै नालाय दा जोङो न'आवनो आरामनो नै साहा फुदुंबाय। ओमफ्राय दा जानोसै आरोना, बेलासिनि जिहेतु जाखायो नालाय। ओमफ्राय मा लायनो थांदोंमोन नोंथांमोननो देखायगोन आङो, नुगोन। ओमफ्राय आङो लंपेन्टबो गांसे लाबोदों आरोना लोगोफोर, पसन्द जानायखाय। थ' बेनो साया रानलांजोब्बाय नालाय, गुदुं गुदुं जानोसै लोगोफोर बेलासिनि। सामब्राम फिथा हुमा नङा, चिकेन लेग पिस सामब्राम हानानै लाखाबाय। ओमफ्रायो नैबेयाव माबा दंमोनहाय गुदुंथारिबो, नै एकदम गुदुं गुदुं दासोल' लाना फैदों आरोना। जोङो जोंनि सकआव ओंखारफैदों नालाय डाइरेक्ट गारिया। ओमफ्राय लाबाय आरो नै फुलरिबो गुदुं गुदुं, फुलरि चिकेन लेग पिस जानोसै। फैद' मा साया बोरो नोंनिया? नै साहाबो लाबाय। बाय गैया, टस आरि लगायलायथारनांगौ जायो आरोना, मोनाबायबो नालाय। सेलफि लाबा बोरैबा नुयोलै मानसिखौनो, खालें-लें नुनो नागिरो, माबा बोखे नुनो नागिरो खुगाफोरखौनो। लगायबोजोबथारबाय आं, दैयावनो दोननाय जाबाय। मानसि सेलफि लादों? बे केमेराजों लानो हाया दा। गुसु जाबाय। जादोंथ' बरिया जादों। दे जानोसै लोंसै। आंनिमोन ना नै नोंनि? ला र' बेयाव मा दंबावो? मायबा सातनि दंबावो इयाव मायबा नै नों जानो होननाया। माबा मालाय मानिथाय आसारसो खोमा मायबा। जादा दसेनो थांबाय, दसेनो फैबाय जोङो लोगो लोगो। नामा माने इम्परटेन्टमोन आरोना, बेनिखायनो थांब्रबदों जों बेलासिबाबो आइनि थाखायनो। ओमफ्राय आंहाबो लंपेन्ट गांसे लाबोबाय आरोना। र' देखायगोन नोंथांमोननो जागोन ना लाग्रोनि। ओमफ्राय नै लायनो थांनाया आइनिया बेनो आरोना, एकदम इम्परटेन्टथारमोन, आइनि थाखाय लायदोंमोन। ओमफ्राय नैबो मोनसे माने स्किननि आरोना लोगोफोर। आइया माने बिदि गोरनायाव आखायाव एसे माननाय जादोंमोन आरोना, स्किननि प्रब्लेम जादोंमोन। ओंखायनो माने पाठशालायावसो नायजाहैदोंमोन नालाय। ओमफ्राय ओंखायनो माने बेयावनो दा सेकेन्ड टाइम थांफिनबाय जों दायो, जोबनायखाय बे स्किननि आरोना फोननाय। ओमफ्राय नैबेबो फोननायानो ना। ओमफ्राय लाना फैबाय, भिडिअ लास्लाबनोनो हादिया, जल्दि थांना जल्दि फैबाय नालाय। माबायदि जादों फुलरिया? एखौल' खबदोब्रा इयाव जानो। आं साखिनायनोसै मा साखिनि हरदों। बानलु गोरान। टमेट' होनलायदां, बानलुसो। बानलु गोरान। गन्थं हाबदों सामब्रामा। ओमफ्राय लोगोफोर आं लंपेन्ट गांसे लाबोदों होनदोंमोन ना। ओमफ्राय नै दायो नोंथांमोनहाबो एसे नायदो, ओमफ्राय मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआवबो खोन्थाहरदो। जोंथ' बेलासियावसो थांब्रबदोंमोन नालाय, आइनि बिदिनो मोदोमाव फोननाय मुलि, ओमफ्राय आरो बिदिनो माखासे नांनाय बुस्थु आइनि लायनो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय बेयावनो माने पसन्द जानायखाय, मोजां नुनायखाय नैबे लंपेन्टखौ लाबोनाय जादों आरोना लोगोफोर। आङो दाखालि लाबोनाय सुजों गाननो मोजां जागोन होननानै माने लाना फैब्रबबाय आरोना, मोजां नुनायखाय गांसेल'। जेखौ मोजां नुदों बेखौनो, मोनाबायमोनबो नालाय। ओमफ्राय नै बेनो आरोना, एकदम गुरै मोजांथार, गाननो मोजां जागोन, गानबा नुगोन आरोना नोंथांमोना। दाखालिनि जुथाजों समायगोन नामा? आं मोजां नुबानो बिदिनो अबेबा थांब्रबबाथाय लानो होननानै थाङाबाबो माने लाना फैब्रबनाय जायो आरोना, नायफ्लांबाथाय लाबोनो लुगैयो, गोसोआनो मानिया। थाबसो नांगौमोन आंनो। फुदुंनांगौ। मा गोथाव एवखायो बे मादैया फुलरिखौ, ओंखायनो आं बेनावल' लाबोनो होयो नोंसोरखौ। बिराद टेस्टि एवखायो, बोरैबा नोरसिं ओमफ्राय माबा माबि होयोना, दुन्दिया सुन्दिया। फानलुआबो नर्मेल जायोना। साया जाबाय। लुब्रगोन बोरैबा, माबायदि लाबोयो नोङो? आं गियो। गिनाङा। साहा लोंखांबाय, बेलासिनि जानाय जाखांबाय, जेबो जास्लाबबोनो मोनासै नालाय।
टाउनाव ओंखायनो माने न'आवनो लाबोबाय आरोना जोंनि सकनिफ्राय सकाव ओंखारफैदों नालाय जोंनि एकदम गुदुं खामोन नालाय लोगो जाबाय आरोना जों दायो नै दासो सफैखादों नालाय दानो जाबायबो नै गुसु जाबा गोथाव मोनजायाना जिकुनुखौनो दा आरो थान्दा बोथोर मोनफैहांबाय नालाय ओमफ्राय ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओरैनो फिसा मोनसे ब्लग जाबाय आरोना बियो दिनै जेबो भिडिअबो बानायनो मोनासै नालाय आङो जिबो सुदोंमोन बिराद बुरजा ओंखारना दंमोन ओंखायनो जेबो ब्लगबो लाबाय थानाय जायासै आरो हमना होग्राबो रावबो गैया नालाय आइयाबो गैयामोन ना न'आव ओंखायनो दानि आं जि सुबाय थानाय न'नि खामानि मावबाय थानाय समाव आइया गैयामोन ना ओंखायनो माने केमेरा हमग्राबो गैया नालाय रावबो भिडिअ लानाय जायासै दासो लानाय जाबाय आरोना ओमफ्राय बेनोमोन आरो आइनो लायनो थांदोंमोन बेखौनो स्किननि लाबोबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय लाबोनो मोननानै ओमफ्राय बिराद मोजां जादों आरोना आइया स्किननि बिगुरनि माननाय बिदि जादोंमोन मोदोम माननाय माने गोरनायाव आखायाव बिदिफोराव माननाय जादोंमोन आरोना बेलेगाव नङा ओमफ्राय दा हामनाय मोनबाय नालाय ओंखायनो माने बेयावनो जों थांनानै लायफिनबाय आरोना पाठसालायावनो बिराद मोजां मेडिसिन हरदोंमोन आरोना बियो जानायबो हरदोंमोन फार्स्टआव बारा जानायाव इसे ओमफ्राय दा आइया एकदम हामथारबायना होमबाबो माने जाहाथे उनाव जाफिना बिनि थाखाय माने लायना फैखाबाय आरोना ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनखोना मोनदिया मिन्थिला जायखिजाया आङो दिनैनि जोंनि मोनाबिलिनि आइ आरो आंनि जानाय बा जों थांनानै फैनाय बेखौनो नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरोना बाय लोगोफोर बयनिसिमबो